जोंनि माने उदालगुरि सार्केलाव जों बेलेग नुयो माने हारा गैयि मोसानाय Jabai, Nusuba, Pesana, next Sunday School 2023 ni Sunday School nomor bangun makasihku, sosialoka, jaha, sarko, jabat dhanyawad, bitanga, bundem, आङो मोसानानै आंनि उन्दै गथ'फोरखौ थुलुंगा होगोन होननानै जों थुलुंगा मोनबाय नेक्स्ट सानडे स्कुल केम्पआव थांनो गोसो दङ ना गैया बेनिखायनो जन सुबुंफोरानो दिनैहाय गावनि थाखाय मण्डलिनि थाखाय सार्केलनि थाखाय मोनसे गौरब लाबोगोन नायनानै लादो बे हौवासाफोर साब्रै आरो हिनजावसाफोराबो खम नङा सानै बिथांमोननि गेजेरावनो उदालगुरि सार्केल इउथ कमिटिया साथाम हाथरखिखौ दिनै मोननो हासिगोन बेनिखायनो जेनोखि मिलौहाबो खन्थाइनिफ्राय खोनासंनो लुबैबाय नाथाय बेयाव जोंहा माखासे कमिटिनिफ्राय माखासे क्राइटेरिया आरो माखासे मैयाबो होदों दहायबो होदों बेखौ बुंथिनो थाखाय बे समखौहाय जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनो होनाय जाहैबाय हेलो जोङो माखासे जोंहा बुंनांगौ दङ आरो दानानै होखाबाय दा बिथाङा जाहैबाय बे राइजिं बयज टेलेन्ट माबानि इलेक्शन कमिशनार मिस्टार लुकास बसुमतारी उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ बेयाव जौस्राङाव हांख्रायनाय जाहैबाय रुल्सफोरखौ जोंनो खिथानो थाखाय बिथाङा जेरावखि थाया मानो गोख्रैनो बे जौस्राङाव फैनांगौ अन्नानै नोंथांमोना मानोना जोङो दान्दिसे उनावनो दिनैनि उइनारखौ जोङो मोननो हासिगोन बिनिखायनो जाय खनगिरि बिथांमोननिसिम जों आखाइ खबनानै बिथांमोनखौ बेस्ट विशेस खालामनि जाहाथे बिथांमोना कम्पिटिशनावहाय देरहानो हायो जरदार तालिया जोंहा उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा सफैबाय दा बिथांनो बे समखौ होनाय जाहैबाय थेंक इउ दायो जोंनि खाजानाय बायदि माखासे जोङो मैया जोंनि कमिटिनि गेजेराव रायलायनाय जादों जोंनि भइस टेलेन्ट फर क्राइस्ट राइजिं भइस टेलेन्ट फर क्राइस्ट बिनि माखासे क्राइटेरियाखौ जों बनायनाय जाहैबाय आङो बे माखासे जोङो 10टा रुल लानाय जादों नियमफोर बेखौ आङो फरायथिनानै होनो गोसो जाबाय जोङो दिनैनि जोंनि बे जौस्राङाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासिफोर आरो लोगोसे जोंनि डेलिगेट्स नोंथांमोन दा आङो बेखौ फरायथिनानै होनो गोसो जाबाय जोङो बेखौ इलेक्शन सिस्टेम खालामनाय जाहैबाय बेनिखायनो माखासे रलफोरखौ दोनदों बे जाहैबाय सेथियावनो जाय भट होग्राफ्रा भट होनो मोनगोन बिनि फारसे आङो मिथिहोनो सानबाय सासे मोनसे मण्डलियाव सासे मानसिया भट होनो मोनगोन
सेथियाव नैथियाव जाहैबाय भट होग्राया जिरायफैनो नांगोन जोङो जाय मानसिफ्रा भट होगोन बे मण्डलनिफ्राय जों सिगांसिन बिसोरखौ सिगाङाव दोनखागोन थामथियाव दं भट होग्राया खनगिरिनि खननायखौ नुनाय जानांगोन जाय मण्डलनिफ्राय भट होगोन बिसोर भट होग्राफ्रा मण्डलनिफ्रा बिसोर सयजोननिबो भट होनायखौ नुथारनाय जानो नांगोन आरो माब्रै मोजां जादोंना जायाखै ओमफ्राय ब्रैथियाव दङ भट मोनसेयाव 5 मार्क्स होनाय जागोन मोनसे भट होनायावहाय 5 मार्क्स होनाय जागोन आरो नाम्बार 5 आव दं भट होनो थाखाय बबेबा मण्डलिया नुजाथिनो हायाब्ला सार्केल इयुथ कमिटिया सायख'नानै होनो हागोन बेखौ दोननाय जादों जुदि सोरबा मण्डलिया सफैयाखैब्ला बेखौ सार्केल कमिटिया सोरनो भट होगोन बेखौ सायख'नानै होनो हागोन आरो नाम्बार 6 जाजेसफ्रा सासेयाव मेक्सिमाम 10 मार्क्सल' होनो हागोन सासे केन्डिडेटनो 10 मार्क्स सासे जाजेसा नम्बर बेखौ होनाय जाबाय मेक्सिमामा 10 मार्क्स जागोन आरो ओमफ्राय 7 नाम्बार जाजेस आरो भट होनानै जों बुजाबनानै जाय बांसिन नाम्बार मोननो बेनो देरहासार जागोन सासे भटारा सासेल' बिजाथिनो भट होनो हागोन नाम्बार 8 आव नाम्बार 9 आव दं भट होनायाव बेले बेजे जायोब्ला कमिटिया सावरायलायनानै बिनि फिथाइखौ फोसावगोन नाम्बार 10 राइजिं भइस टेलेन्टनि रिजाल्टखौ इलेक्शन कमिशना फोसावगोन आरो जोंहा इलेक्शन सिस्टेम जानायनि थाखाय सासे इलेक्शन कमिशन दोनबाय बेवहाय जोङो माखासे भटार स्लिप बनायनाय जाबाय बेखौ जोङो दाहाय इलेक्शननि समाव जों होनाय जासिगोन आरो बेखिनियानो मोन 10 रलफोर दं आरो ओके बे जाहैबाय जाय मण्डलिनिफ्राय भट होगोन बे भट होग्राफ्रा सिगाङाव जिरायफैनो नांग्रोखागौ आरो ओमफ्राय बिसिनि पारफरमेन्सखौ गासैखौबो नायनो नांगौ बेनिखायनो आङो खावलायनो गोसो जाबाय किन्तु भटखौ पारफरमेन्स जोबनायनि उनावसो होगोन दा जोंहा भटार लिस्ट हिसाबै दङ जोंहा गासै मण्डलिफ्रा मोन 28था आङो खारिनो गोसो जाबाय सनाजुलि चार्च पश्चिमपर्दा चार्च दिमाकुसि चार्च फैखानो हागोन गोसो जायोब्ला सिगुनबारि चार्च मेरबानसुबा चार्च सस्त्रपारा चार्च बनगुरुं चार्च फुखिराबारि चार्च कन्ड्रुबिल चार्च दीपाबसि चार्च तान्जिपुर चार्च मिशन चार्च गरायमारी चार्च भैरबपुर चार्च स्राबारि चार्च एनके दनस्री चार्च सुदेपुरी चार्च कालबारी चार्च पुलुगुरी चार्च थाराबारी चार्च एफिसियस चार्च एनटुके चार्च फिलिपि चार्च जयसिटी चार्च जिख्रिबारी चार्च आरो आवजारबेरी चार्च गरादाक चार्च सेन्ट पाउल चार्च गासै मोन 28था मोन 28 भट होग्राफ्रा सिगांसिनावनो फैनानै जिरायफैनो नांगौ आरो मानो खालामदों होननानै बुङोब्ला जोंनि बिनि गेजेरखौ जानो हागौ हर्स राइडिं जानो हागौ नालाय सोरबा बुंनो हागौ ना जोंनो होनानै ना बेनिखायनो जायहा भट होगोन बिसोर सिगां जिरायनानै थाफैग्रोखानो नांगौ आरो सनाजुलि सुस्मिता हाज'वारि दे गोख्रै जोंहा उनाव माखासे गोबां प्रग्रामफोर दङ बिनि थाखाय खावलायनाय जाबाय नेक्स्ट पश्चिमपर्दा चार्च एनिबडी फ्रम पश्चिमपर्दा चार्च गैथ'आ जों बेखौ दाहाय लिंहरगोन दिमाकुसि चार्च गैया सिगुनबारि चार्च गैया मेरबानसुबा चार्च मेरबानसुबा चार्च मेरबानसुबा चार्च प्लीज कम
Next, Sosrapar Church. Isaac, please come. Bongurum Church. Bongurum Church. Gokre. Bongurum Church. Pukirabari Church. Pukirabari Church. Kunurville Church, Deepabosi Church, Sandipur Church, Sandipur Church by Mission Church. Female फोरनिफ्रायबो फैनो हायो बे गरादा Church गरादानिफ्राय सासे गोख्रै गरादा भैरवपुर Church फैबाय गराइबारि Church ओके कृष्णाबारि Church फैबाय एनके धनश्री सुदेमपुरी जोंना जेनेरेल सेक्रेटारि सार दं थांदो गिबियाव थांनोसै थाथ'दो गिबियाव थांनोसै साथ' बेलेग सोरबा दंब्ला बेबो हायो दायो कालबारि Church कालबारिनिफ्राय अर्चना फै फुलुगुरि Church फुलुगुरि फै गोख्रै प्लिज फैदो थाराइबारि Church थाराइबारि Ephesus Antioquia फैबाय फिलिपि जय सिटी एन्टकिया जय सिटी फै जिग्रिबारि जोंनो बेबायदि एसे बैसो जानायखौसो बांसिन नांगौ जिग्रिबारि फै जिग्रिबारि गैला थांखुमाबायना जिग्रिबारि सोरबा दं गैला आवजारबारि फैनांगोन गरायदा फैबाय नङा होमबा गरायदा सेन्ट पाउल दे फै सेन्ट पाउल होमब्ला एबसेन्टआ गंबेसे एफेसास नों थागोन फिलिपिनि फैबायना फिलिपि फैबाय ओके जिख्रिबारि गैया ओके बनगुरुम सोर फैगौ बनगुरुमा ओके बनगुरुम फैबाय फुकिराबारिबो फैबाय मेरबां सुबा दङ सस्रपारा दङ एसे दावखो जागोन सिगुनबारि सिमाकुसि पश्चिम फटला बांद्राय खाथि जिरायनो हादों नेक्स्ट बेखिनियानो खैजन जाखो